बिसोरो जिसु ख्रिस्टखौ आंनि जिउनि बासायगिरि होनना नाजावनायनि थाखाय गोबां बिसोरो नासयजादोंमोन, गुबुनफोरजों बेबादिनो बुसोजादोंमोन, नाख्रेबजादोंमोन। नै बेखौहाय इनकारेज खालामनो थाखाय एपस्टल पिटारआ बै जिउस ख्रिस्टियान्स बिलिभारफोरनोहाय लिरदोंमोन, जाहाथे नोंसोरनि थैनांनाया ओरैनो नङा। नोंसिनि थैनांनाया जुदि नोंसिनियाव सफैयोब्ला नोंसोरो बांसिनसो इसोरजों क्लोजार रिलेशनशिपआ जायो। नै बेबादि इनकारेज खालामनो थाखाय एपस्टल पिटारआ लिरदोंमोन। दा बै समाव बिसोरनो लिरदों बे नङा, इट इज एप्लिकेबल फर एभ्रि वान अफ आस टुडे इटसेल्फ। दिनैबो जोंनि थाखाय बियो एप्लिकेबल। स' बेनिखायनो जों बेनिफ्राय जोङो सोलोङो। स' जोङो बयबो मिथिगौ जेब्ला जोङो जोंनि जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बा बिनि साल चलन, बिनि मावनाय दांनाय, बिनि बोसोन बादि जुदि थाबायनायाव जोङो जुदि साफरिं सैनाङोब्ला जोङो जोंनि बासायगिरि इसोरा जोंनोहाय स्ट्रेंथ, जोंनोहाय बोलोखौ होयो। आरो जोङो मिथिगौ जेब्ला जोङो चार्च हिस्ट्रियावहाय जों फरायो अब्ला मोनो, जेब्ला नोंसोरो फार्दार स्टाडियाव थांगोन बे समाव नोंसोरो मोनगोन फरायोब्ला। स' जोंनि ख्रिस्टियान्स जोंनि चार्चफ्रा माबायदि बिगिन जादों होनना बुङोब्ला साफरिं सैनांनायनि गेजेरजोंसो जोंनि ख्रिस्टियाना स्टार्ट जाजेनदों, सैनांनायनि गेजेरजोंसो। जेब्ला जों नायो फार्स्ट सेन्चुरियावहाय गोबां बेबादिनो लिडार्सफोरा जायफ्रा जिसु ख्रिस्टनि किंडमसखौ एक्सपान्ड खालामनो थाखाय नाजादोंमोन, इसोरनि थाखाय खामानि मावदोंमोन, बिथांमोना स्टार्ट जादों, गोबां सैनांदों। बिसोरो बेबादिनो हालाय हाफाय जानांदों, न' गारनानै थानांदों। एमनकि जोङो जिसु ख्रिस्टनि लाइफखौ जोङो नायो, बियो सासे इसोर जानानै बियो सासे बे पृथिबियाव आर्थलि मिनिस्ट्रि मावदोंमोन। बे इसोरा बियो गावनो सासे इसोरखा, बियो बे पृथिबियाव फैनानैहाय बियो आर्थलि मिनिस्ट्रि मावफैदोंमोन। बे समाव जिसु ख्रिस्टआबो गोबां बियो सैनांदोंमोन। जोङो जिसु ख्रिस्टनि लाइफ जोङो लेसनखौ जोङो सोलोंगासिनो क्लासावहाय। आरो बेजों लोगोसे गोबां बेबादिनो लिडार्सफ्रा, जेरै आं एसे सिगां बुंबाय, गोबां सैनांदों, दुखु खस्थ' जानांदों, बिसोरो न' गारनानै थानांदों, बेबादि सहायनांदों। स' दा बे सैनांनाया बिसोरनि जिबनावल' नङा, दिनै बियो जोंनि जिबनावबो फैगोन। जेब्ला जोङो First Peter chapter 3 verse 18 खौ नायगोन, जिसु ख्रिस्टआ बे सैनांदोंमोन, बे कालभारि क्रुसाव बे थैदोंमोन, आरो बे जोंनि बासायगिरि, जायखौ जोङो फोथायोब्ला जोङो बासायजानायखौहाय जों मोननो हायो। जेब्ला जोङो First Peter chapter 4 verses 1 and 2 बेनि प्रिभियास verses-आव जों नायो, अब्ला जों बेयावहाय एपस्टल पिटारआ एक्सप्रेस खालामदों जिसु ख्रिस्टनि सैनांनाय, बेबो सैनांदों। दा जोंबो जिसु ख्रिस्ट बायदि जोङो सैनांनो नायनांगोन, जोङो सैनांनो नांगोन। बेनिखायनो जोङो मोननै पइन्ट्स नायनि गुसुङैहाय। फार्स्ट पइन्टआव जोङो नायगोन रिजॉइस for suffering because we are united with Christ and do not suffer for evil deeds. Rejoice for suffering. जोङो सैनांनायनि थाखाय जोङो रंजा होनदों, मानोना जोङो जिसु ख्रिस्टजों इउनाइटेड, जोङो लोगोसे एन्ड होनना बुंदों, आरो do not suffer for evil deeds। आरो जोङो गाज्रि खामानि मावनायनि थाखाय जोङो दासै होनना बुंदों। बेखौ आं बानायदों जाहैबाय verses 12 to 16। स' जोङो फरायनानै मोनबाय, जोङो जेब्ला सैनांनाय होननाय सोदोबखौ जोङो खोनायो जोंनि ख्रिस्टियान लाइफआवहाय, आरो सैनांनायखौ जोंनि जिबनाव जोङो फेस खालामनाङो, जोंनि जिबनाव फैयो, जोंनि न'खराव फैयो, अब्ला नोंसोरो माब्लाबाबो सोमोनाङा होनना बेखौहाय एपस्टल पिटारआ फोरोंदों। दा जोंनि ख्रिस्टियान लाइफआव गोबां मानसिफोर दङ सोमोनांग्राफोर। मानो बेबायदि जानो मोनदों, मानो बेबायदि दैबानाफोर जादों, मानो थै बुंदों, मानो बेफोरबायदि जाखो? This is not the new thing for us. जायफ्रा बेबायदि सानो सोमोनाङो, they are not the mature believers. Okay? जोङो सोमोनांनो नाङा, मानोना जोङो नुखाबाय जोंनि ख्रिस्टियानसा बे साफरिंजोंनो बे स्टार्ट जाजेननाय। स' बियो जोंनि थाखाय गोदान नङा। बेनिखायनो जोङो सोमोनांनो, जोङो बेबायदिनो सक जोङो जानो नाङा। मानो बेबायदि आंनि जिबनाव फैखो, मानो आंनि जिबनाव आंनि न'खराव बे समस्या फैखो? न', जोङो बेबायदि जोङो जानो नाङा। स' बेनिखायनो जोङो 14आवहाय जोङो फरायना मोनबाय, आं फरायना खोथा हरनो सानबाय, ख्रिस्ट'नि थाखाय नोंसोरो निन्दिजाब्ला, नोंसोरो बोर होजाग्रा,
बेजोंनो मिथियो महिमा गोनां इसोरनि जिउआ नोंसोरनि सायाव दङ जेब्ला जोङो ख्रिस्ट'नि थाखाय सैनांगोन अब्ला जोङो मा खालामजागोन बोर होजाग्रा दिनै जोङो नुयो बे पृथिबियावहाय गोबां मानसिफोरा दानि प्रेजेन्ट कन्टेक्सआव जोंनि इन्डियाआव बिराद हाब जाबाय जायफ्रा ख्रिस्टियान जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगोन आंनि जिउनि बासायगिरि होननानै गोदान सारि जागोन बा नाजावगोन बिसोरो मा न' बां नागारनानै होखारजानाय गामियाव दोनजायै गोबां समयसाफोर जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि फेस जोंनि मेगनजोंनो जोङो जोंनि नेकेड आइसजोंनो जोङो नुनो मोनगोन स' जायफ्रा बेबायदि सैनाङोनो बिसोरो मा खालामजाग्रा बोर होजाग्रा आरो जों जेब्ला 15आव फरायो बेवहाय जोंखौ मानो गाज्रि खामानि मावनायजों नोंसोरो दासै नांगौ फरायनो दे 15खौ नोंसोरो रावबो मानसि सिथारनाय खावनाय गाज्रि हाबा मावनाय नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै दासै नांगोन जों मा सोलोंनो हायो बेनिफ्राय जोंखौहाय बुंदों कि इंलिसावहाय for good deeds and must not ashamed गाज्रि खामानिनि थाखाय जोङो मोजां खामानि मावनानै जोङो सैनांनायनि थाखाय जोङो लाजिनो नाङा बाट जों माखौ लाजिनांगौ गाज्रि खामानि मावनानै सैनांब्ला जोङो बेखौसो जोङो लाजिनांगोन दा पृथिबियाव गोबां दङ गोबां मानसिफ्रा बेबायदिनो गाज्रि खामानि मावनायनि गेजेरजोंहाय सैनांनायफोर जोङो बेखौ नाङा बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोङाखै गोबां बेबायदिनो सोरखौबा फानदायनानै सोरखौबा सिथारनाय सोरखौबा फानदायनानै जेल जाहोनाय गोबां समयसाफोर दङ गोबां दङ बेखौ बुंजोबनो थांला स' बेबायदि मावनानै सैनाङोब्ला जोङो बेबायदि मावनानै सैनांनायखौ जोंनि जिबनाव माब्लाबाबो लाबोनो नाङा बा इनस्टेड अफ दा जोङो बिनि सोलायै मा खालामनांगोन मोजां खामानि मावनानै जिसु ख्रिस्ट'नि जे बोसोनफोरजों बिखौ नाजावनायनि गेजेरजों बा बिनि बोसोनखौ एक्सपान्ड खालामनायनि गेजेरजों जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि बिनि किंडमनि थाखाय बिनि रायजोनि थाखाय जोङो थैनाङोब्ला बिनि रायजोनि थाखाय जों न'खरफोरखौ गारनानै गुबुनाव थांनाङोब्ला नासयजायोब्ला होसोजायोब्ला we are the blessed people जोंखौ मासो खालामो बेनियावहाय क्लोजार रिलेशनशिपआ बांसिनसो जोंनिया सफैयो This is the positive impact for every one of us. जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव थैनाङो this is not the negative impact, positive impact. जोंनि थाखाय मोजां सोलो मानो जोङो जेब्ला जोंनि जिबनाव फैगोन बेफोरबायदि समयसाया जोङो बांसिनैहाय जोंनि बिफा इसोरजोंहाय जों क्लोजार रिलेशनशिपआवहाय जोङो थांनो हागोन स' for overall बे भार्सेसफोरनिफ्राय आं नोंसोरखौहाय इमप्रेस खालामनो सानदों नोंसिनि कन्टेक्सआवहाय दा नोंसोरो फैदों न'खरखौ गारनानैहाय बेवहाय डिटेल्स डिसाइपलशिप ट्रेनिं स्कुलावहाय फरायनो थाखाय स' इट इज नट इजि थिं बेयो इजि नङा नोंसिनि थाखाय बिमा बिफा गावसिनि रिलेशनशिपफोरखौहाय ना न'खरनि बाहाय बाहागिफोर नागारनो गोजान जायगा नोंसोरखौ फैदों इट्स नट द्याट इजि बे इजि नङा दा बेयो मोनसे सैनांनाय माने नोंसोरो इसोरनि रायजोनि थाखाय नोंसोरो ओंखारबोदों नोंसोरो दा सान आङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय सन्तोष आं जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आंनि जिबनाव समस्या फैनाय नङा फैगोन बांसिनसो फैगोन but we have to know how to stand firm जोङो मिथिनांगौ माबोरैहाय गसंनांगौ बेखौहाय जोङो मिथिनो नांगोन स' नोंसिनि समस्याया मा बेवहाय बे स्कुलावहाय समाव नोंसोरो लोगोफ्रा थांगोन टाउन बेरायनो फैसा गैया माजों थांनाय हारसिं थानांगोन दा सान नोंसोरो इसोरा नोंसोरखौ बोर होगोन मानोना इसोरा नोंनि थाखाय पार्पस दङ दिनै नोंनि बिमा बिफाया नोंनो फैसाफोरखौ हरनो हायाखै दिनै नों सैनांगासिनो दङ दिनै नोंनि लोगोफ्रा बा बेरायदों स्टेटासाव जों नुदों गोजान गोजान जायगायाव थांदों एक्सप्लर खालामहैदों जादों लोंदों रंजादों वाव इन्जय दिनै नोंसोरखौ बुंहरनो हागौ अबिनाश नोंलाय मानो डिग्रिसआव थांखो दा जाम्बा जाम्बा फैलै जोंजों रंजानो नाय बिन्दास जोङो रंजागासिनो दं नो दिस इज नट द राइट थिं फर आस बे सैनांनाय नोंसिनि थाखाय नङा नङा स' वी हेभ टु लिभ अल दिस थिं बियो जोंनि बे बुहुमनि माखासे जोङो मा होनो जोंखौहाय हमथाबनानै लाखिग्रा माखासे समयसाफोर बेनिफ्राय जोङो उदां जानो नांगोन जोङो बेफोरनिफ्राय जोङो गोजान जानो नांगोन दा बेफोरबायदि जों जुदि सैनाङोब्ला दा दिनै जोङो सैनांनाया जोंनि थाखाय फिसा फिसाल' गोबां ख्रिस्टियानफोरनि लाइफआवहाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि मुङावहाय
न' बां नाख्रेबजादों थानो मोनाखै from the beginning itself जों भइसआव बुंबाय एसे जोंनि ख्रिस्टियाना सैनांनायनि गेजेरजोंनो स्टार्ट जादों जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बेखौ फोरोंनायनि उनावहाय गोबां मानसिफ्रा स्टार्ट जादों डिसाइपलफोरखौ नाय जिसु ख्रिस्टनि सोलोंसाफोर रावबो मोजाङै थैनो मोनाखै एक्सेप्ट एपस्टल ज'नखौ मिथियो दा बेल' नेचारेल डेथ जादों बाखि सब गोदोना हाबा जादों जेम्सखौ मिथियो दा जाकबखौहाय जननि बिदा जेम्स जेब्ला जों एक्सनि 12 थिनहरजानायनि 12 बालावहाय गोदोना हास'जादों गासैबो बेबायदिनो मोजां थैनो मोनाखै सोरबाबा फासि होजादों रावबो मोजां थैयाखै मानो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनाव बिनि रायजोखौ एक्सपान्ड खालामनायनि उनाव बिसोरो जिउ होनो नांदों गोबां मानसिफ्रा बेबायदिनो जिसुखौ नाजावनायनि उनाव थैनानै थांबाय जायखौ जों नुनो मोनाखै सोरबा सोरबा बेबायदिनो सिरि सैनांखोमागासिनो दं जायखौ जोङो मेगनजों नुनो मोनाखै सोरनि थाखाय जिसु ख्रिस्टनि थाखाय स' बेफोर दा बैफोर गासैबो बैफोर व्यक्तिफ्रा मा खालामजाग्रानो बोर होजाग्रा बेनिखायनो दिनै नोंसोरबो बोर होजाग्रा आंबो बोर होजाग्रा गासैबो बोर होजाग्रा जेब्ला जोङो बेनि रायजोनि थाखाय सैनांगोन दानिया नाम्बार 2 पइन्ट we should commit our lives to the faithful God जोङो जोंनि इसोरनो जोंनि जिउखौहाय जोङो गथायनो नांगोन सेकेन्ड नाम्बार पइन्ट मानो दिनै जोङो साननो हागौ I can stand alone आं हारसिं गसंनो हायो होननानै जोङो साननो हागौ no you don't need to think like this नोंसोरो बेबायदि साननो नाङा जुदि जोङो गाव हारसिंनो गसंनो सानगोन समयसायाव अब्ला जोङो गसंनो हानाय नङा नाथाय जोङो सोरजों गसंनांगोन इसोरनियावहाय बेजों कमिटमेन्ट लानानैसो जोङो गसंनो नांगोन समयसाफोरावहाय हारसिं माब्लाबाबो स्टेन्ड खालामनो नाङा जोङो जोंनि बिफा इसोरनो मिथिगौ जोंनि समयसाया एकदम फिसाब्लाबो गिदिरब्लाबो जेब्लाबो जोङो इसोरनोहाय जोङो रायथिनि बेनिखायनो लास्ट भार्स फरायनि बेनिखायनो इसोरनि गोसो बादि जायफ्रा सैनांदों बिसोरो गाहामखौ मावफ्लायनायजों गाव गावखौ सोरजिगिरिनि आखायाव गथायथों नै दा बेयाव मोननै there is two way मोननै लामा गोबां मानसिफ्रा समयसाफोर सफैयोब्ला मा जायो मारामारि खुद्रियो एकदमबारे मानो बिदि जाखो आंनि जिबनाव मानो फैखो एकदम हेन but instead of that जों मा खालामनांगौ we have to go to our God बेबायदि मारामारि खालामनायनि सोलायै जोङो मोनसे लामाजों थांनांगौ बे लामाया मा इसोरनि खाथियाव थांनाय मोननै लामा मारामारि खालामनाय and going to God इसोरनि खाथियाव थांनाय बेनिखायनो जोङो मारामारि खालामनायनि सोलायै जेखि समयसा फैया मानो जोङो बेनिफ्राय गथायनानै होनि बिनियाव थाङि बिनोसो बुंथिगोननि आंनि बेबायदि समयसा जाबाय दिनै आंनि बेबायदिनो नोट्सफोर ना खाथा फावथेन बायनो फैसा गैया दा खुद्रि बेबायदि दासा नाथाय इसोरनि गथाय अब्ला इसोरा जोंनि समयसाफोरखौहाय बियो उदां खालामनानै होगोन जोंनि जिबनाव गोजोननाय फैगोन सान्थि फैगोन रंजानाय फैगोन बे रंजानायखौ सोर होगोन जोंनि बिफा इसोरा जोंनोहाय होगोन स' दिनैहाय जोङो सोलोंनो मोनबाय मोननै पइन्ट First number point जाहैबाय rejoice for suffering because we are united with Christ जोङो सैनांनायनि थाखाय इसोरनि रायजोनि थाखाय सैनांनायनि थाखाय जोङो रंजानांगौ जोङो because we are united with Christ मानोना जोङो जिसुजों लोगोसे जिसु ख्रिस्टआबो सैनांदों स' जोंबो दिनै सैनांनो नांगोन आरो जोङो गाज्रि खामानि मावनायनि थाखाय जोङो सैनांनो नाङा मोजां मावनायनि थाखायसो जोङो सैनांनो नांगोन आरो सेकेन्ड नाम्बारखौहाय जों सोलोंबाय we should commit our lives to the faithful God जोङो जोंनि जिउखौहाय जोंनि फोथायजाग्रा इसोरनोहाय जोङो गथायनो जोङो नांगोन बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबो दिनैहाय जोङो बुजिनि दिनै इसोरनि रावा जोंखौहाय फोरोंदों ख्रिस्टियाना साफारिंजोंनो स्टार्ट जाजेननाय स' बियो दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन बांसिनसो जोंनि जिबनाव फैगोन दा सान आंनि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आंनि जिबनाव समयसा फैनाय नङा नाथाय दिनै समयसाखौहाय जों माबोरै बजबनांगौ बेखौ माबोरै जोङो
सल्युसन खालामनांगौ जों बेखौ मिथिखासिगौ माब्रै इसोरनो गथायनायनि गेजेरजों बेनिखायनो दिनैहाय I want to encourage all of us here जेखि समस्या फैया मानो जोङो इसोरनो जों गथायनो हायो अब्ला जोंनि जिबनाव रंजानाय फैगोन आरो बेफोरबायदि समस्या फैयोब्ला बांसिन जोङो इसोरजों क्लोजार रिलेशनशिप जोङो थानो नांगौ जोङो बेखौ एक्सपेक्टसो खालामनांगौ जोंनि जिबनावहाय जाहाथे जोङो जोंनि फोथायनायखौ जों मेचुरआव जों मेचुर बोलोग्रा जोङो खालामलांनो हानाय बायदि स' इसोरा जों बयखौबो बोलोजों बे बाइकनि गेजेरजों इसोरनो आमेन